खुलुमबाय दा जोंहा बिसिया बेमार जागासिनो बिदिनो गेजेर गेजेर सिकित्सा खालामनो लाङो लांबोला जोंहा बिल खेबसेयावनो जायो मा 3000 4000 गाहाम जायो ओमफ्राय आरो बिदि हामनाय रोखोम जायो बिदि उनाव मानसिफ्रा बुंबाय आल्ट्रासाउन्ड खालामनो लां होनना बुंबाय बिनिफ्रायथ' गारि रिजार्भ खालामनानै गुवाहाटि सारिआलियाव लानो हानाय जाबाय आरो दा अन्थाइ ओंखारदों आरो अन्थाइ ओंखारबा अपारेशननि थाखाय डक्टरा बुंदों 40-50 हाजार फैसा जमा खालाम लाना फै होनना बुंदों आरो दा उपायथ' गैया जोंहा दा हा हु थानायफोरा बन्दक सन्दक दोननानै खालामनो हागौमोन दा लामा गैथ'आ आरो दा लानायबो जाबाय एसे होनला बै आल्ट्रासाउन्ड खालामनायाव नायबोला 10-20 हाजारसो थारनांबाय बिनि खावलायनाय सरकारा माय अनसुंथाइ होयो नामा प्रमद सारआ हेमन्त सार बिस्वजित दैमारि सार बिथाङा हेल्प खालामोबा गाहाममोन आरोना दा आं बहुद दिननिफ्राय सिकित्सा लाबाय थादों दाबो हामाखै उदै आलुबाय थायो ओरैनो उदै आलुनानै थानो हाया बहुद दिन जालांबाय डक्टरनि मुलि जाबाबो हामाखै दाबो दा आल्ट्रासाउन्ड खालामनायाव बुंदों आरो ना सारिआलियाव थांनायाव आरो पाथर जादों उदैयाव अपारेशन खालामनांगोन 50-60 हाजारसो फैसा जगार खालामना लाबानो जाबाय गुवाहाटियाव लांनानै अपारेशन खालामनो हागोन होनना बुंदों आरो डक्टरा सारिआलिनि डक्टर दा जोंहा एख' हा हु गैया एख' जेनेबा एख' जोंहा फैसा दिहुननाय लामा गैया हा हु थाबा हा हु फाननानैबाबो बेमारखौ जों अपारेशन खालामना लानो हागोन दा फैसा थाखा गैयिनि थाखाय जों जेनेबा बेबायदिनो मुलि जालाय बे फार्मासिफोरनि जानानै बेबायदिनो थानाय जादों आरो मा होनदों 10 मिलि मा होनदोंमोनबा 10 मिलि जादों हा ओंखाम जानोथ' हाया उदै आलुबाथ' ओंखाम जानो हाखाया बेबायदिनो उन्दुना थानांगौ दै लोङो बेबायदिनो ओंखाम माबानानै जानानै थायो आरो थाखा फैसा खस्थ'नि थाखायसो जों दा बेमारखौ फाहामना लानो हायाखै